मोसाफैदों बाननाय फैदों बिथांमोनखौ हेफाजाब होनांगौ बयबो बिराद गोजोननाय मोनबाय दिनै गथुलि गामियाव फैनानै नोंथांमोननि एसेबां लैहोर फैनानै दिनैनि मेलखौ एसेबां समायना खालामनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर आरो लोगोसे जोंनि मोसानायखौ नायनो एक्साइटेड ना एक्साइटेड दङना नङा माने गोसो गुदुं नंगौना नङा बेयाव जनायफोराथ' मोसाफानो हाला नाथाय बैथिं गसंनायखौ जों मोसाफानो थाखाय आं खावलायनाय थाबाय नोंथांमोना मोसाफागोन ना थांनो मोना दे जोंहा बिराद मोजां आर्टिस्ट सफैनानै दङ नोंथांमोना आंहा एसे मोदोमबो गिदिर जाबाय लोगोसे एसे गगाबो मोनगासिनो नालाय बेखायनो एसे गेप्स थानानै मोसागोन नालाय बेखायनो नोंथांमोना रावबो थांनो मोना थांगोन नामा न'आव बयबो मोसाफानांगौ स' आसा खालामो आङो नोंथांमोना जोंखौ हेफाजाब खालामगोन दायो जोङो दसे थानानै मोसागोन दे बयनिसिमबो साबायखर गोजोन्थों